তিনি দিল্লিও যে বুবাগ্রা একর ছয়র মানে অম দিল্লিও যে ফাপাতি স্লাইজাক ফানো অম জানাই তানি কম হাকিম লরি ফানো হুকুম লরি আজাদ ও এগ্রিমেন্ট তে লরি আজাদ বনি বাঙ্গই आं निरनो एग्जांपल सामनि हाय राबार काय खांके जतम्बा खायनाय हाय आरोनि एकरनि बिसिङावबो बाक्सा दायति मानाय जा बाक्सा किसा लेट नै जात टिउजेसनि नेतृत्वे जेफ्रो एडिसि आंदोलन खायो 1967 नि सिमि कय बছর পরে एडिसि माखा 17 বছর পরে তিনি जों कय বছর खा बुबाग्रा नेतृत्वे 2019 नि सिमि 2025 जरा खसि बबाइसे बरो सेटेलमेंट खा तेबो गोबां मानसिनि डेभिड मुरा सिंह साइ थांखाय एडिसि ओ एक लाफे आसक जरा ओ इतिहास फान इनक्रिज खाजे ख तिनि ओंखा तेबो मानाय कन्टिन्यू जों तिनि बुबाग्रानि बिसिति जातियावै दङ जों सुदु जरानो मानाय सिनाय ते थानसा ग्राखे मा दंनाय तिनि जदि थानसानि बिसिति जोंनि इतिहास दङ थानसानि बिसिति मा माने जों लाइबो मावनो माने के एडिसि जेफ्रो टिउजेस तिप्रा उपजाति जुब समितिनि नेतृत्वे थानसा उइ चबा खायui एडिसि माव बनि परे जेफ्रो कागलायु तिनि कौदोंमा रङै मायां दङ बुबाग्रा नेतृत्वे थानसा उइ ताक चबा खायु तिनि मावनि फाइथिं थां दङ एको दङ हानि बाङै जों थानसा मा दंनाय निनि नबगाना गिनिवो मै कायखांके फान्तो कायखा दनिया कायखा मुलाय कायखा बजतो समानके मांगलाक सिनि ओ एकॉर्ड बुबाग्रानि एकॉर्ड बहायनो कुनु कुनु हंके किसा दोंनाय कुनु कुनु दायति मानाय अमहानि बाङै जों पेशनलि जों जतनो मा सानाय मा बुजलायनाय जे बुबाग्रा सारा तिप्रासानो मुक्ति खायमाया ओ जिनिसता जों जत गली गली कामि कामि आमचायनो बरंनो जों मा सानाय तानि केचिनि बुबाग्रा राजबारिवा आराम के तंगै मानो तुमाने बागै आसक वातैनो वातै होया सातौनो सातौ होया हरनो हर होया तुमाने बागै ब निरगबाय बाक्सा जोंबाय बाक्सा फाय जोंनो हामजाग माने बागै निनि बुमा बुफाराव बनि बोसानो जे हामजाग माने हाय जिनि बुबाग्राबो जोंनो बोसाहि वानसगै हामजाग माने बागैनो जिनि बोसानि भबिष्यत न सोनानानि बागैनो ब वातैनो वातै होया सातौनो सातौ होया हरनो हर हैया साया नंया खलाय दफानि बागै कक साइ दङ ओ जिनिसता जों बुसिनि नांनाय जेनिनि बोसानो नों लेखा काहाम के परेरनि नांनाय काहाम करंके बनि इकोनॉमिकली कंडिशन सोनानि नांनाय हिन वान सं माने हाय सिनि बुबाग्राबो सिनि फ्यूचर सिनि जेनारेशननि बागै काहाम के सोनानानि बागै सि जातियाव दङ दिनि जे बिरोधि दंनाय रक जेसबानो कक साथों बरनि आमलो कुनो कायसा तिप्रासानि बाङै अधिकार कक सामाया आर ताबगबो कुनो कक साइमाया नेशनल पार्टी खायनाय रक जिनि तिप्रासानि बाङै थाइसबानो कक सामाया ताबग सुगजरा खोनाबो सामाया उलाबो सामाया जेफ्रो फायनाय ननो रेगा तांदो याहि सानाय जेफ्रो फायनाय ननो नगरो याहि सानाय तिप्रासानि हामदां मं कक सागलाक जिनि बुबाग्राले जेफ्रो पसि हामदां मनि चाव सीपीएम खायथिं कांग्रेस खायथिं बीजेपी खायथिं अमो ग्रेटर तिप्रालेण्ड 120 फीट एमेंडमेंट ओंथों अमो तिप्रासानि दाबिसि हि जों जतनो चिनि बुबाग्रा बाय साजागै तिप्रा मथालि दारक जतनो सावो अमो तिप्रा मथानि दाबिया तिप्रासानि दाबिसि फियाबा बरक तिप्रा मथाव थांखांके तिनि जनसभा फायखांके गोबां ब्लक खायजावो जे निरनो नगरया निरनो रेगा तांरया हनै साजावो बरनो थाङै जों मासायनाय जे जों तिप्रासानि बागैसि नों सीपीएम खायथों बीजेपी खायथों कांग्रेस खायथों जत तिप्रासानि अधिकारनि बागैसि ओ जिनिसता जों बरनो मासानाय आसनो सानाय जतनो हामबाय बुबाग्राया आवलकथों।